खुंग्रिं ओनसोलाव गोदानै लुफुंजानाय कमिउनिटि न'ब्लां बेखेवनाय आरो बिनेश्वर ब्रह्म मेमोरियेल बड'लेण्ड नलेज मिरु लुफुंनो गिबियै खुन्थिया गायसनजेनदों थाइखाजरा बिसिडिसिआव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोदानै लुफुंजानाय कमिउनिटि न'ब्लांखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया। ओरैहाय बे कमिउनिटि न'ब्लांखौ मोननानै खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव जाबाय होननानै फोरमायो ओनसोलनि थागिबि सानसुमैफोरा। मानोना अखा बोथोराव अखा सिनाङालासे आरो गोजांनाय बोथोराव निहोर खुवाफोरनिफ्राय रैखा मोननो हासिगोन होननानैबो गोजोननायजों साबायखर बावहरदों खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारनिसिम। लोगोसे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेबायदि बुंथियो एम रनजित बसुमतारिया। गोदोहाय बे ओनसोलाव एबसु आरो एनडिबिफोरा बाराखायनो खुंग्रिं ओनसोलाव बिपिएफआ जेबो जौगानायनि खामानि मावबोआखै। दिनै खुंग्रिं प्राइमारि थामहिनबा खुंग्रिं भिसिडिसिनि सिङाव जोंनि सरकारा मानव गेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बानजायनाय बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 79,50,000 रांनि कमिउनिटि हल न' लुनायनि मोनसे जा स्किम हरदोंमोन, बे स्किमखौ लुखांनानै दिनै दरजा खेवनायनि मोनसे हाबाफारि आरो बेजों लोगोसे जोंनि दुलाराय बिटिसि हालामाव थानाय 35 लाख रायजो राजाफोरनो गियाननि मोनसे फुंखाखौ जोङो खोब स्पिड आप खालामनो हानाय बायदियै राननानै होनो हानाय बायदियै जौगालु मोनसे मुलुगनि मानसिफोरजों सुबुंफोरजों फेर फाथिलायनो हानाय बायदि जोंनि मानसिफ्राबो लेखा गोरों जानायजों लोगोसे माखासे जोंना मोनथिनो गोनां नलेजफोर दंबावो, जायखौ जोङो इलेक्ट्रनिक मिडियाजों लोगोसे जोंनि जा टेक्न'लजि, बे टेक्न'लजिया डेभेलप जानायखाय जों जि नलेज सेन्टार लुनायनि हाबाफारि लादों, मोनसे डिभिजनावहाय मोनसे ब्लकआवहाय मोनबा खरै नलेज सेन्टार, बेनि हाबाफारिखौबो जों दिनै मावदों। अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो दिनै दरजा खेवनाय कमिउनिटि हलनि। गतिके जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारिफोर दंथारो। बोसोरथाम थांबाय, बोसोरथामनि थांनायाव बोसोरसेखौ जोङो कभिड-19नि थाखाय जोङो मावफुंनायाव खोब लेहेमिया बा गोहैले जादोंमोन बा लासै जादोंमोन। अब्लाबो जोंनि मावनांगौखौ जों फारि फारि मावलांगासिनो दङ। गतिके बेबो जोंनि मावनायनि मोनसे हाबाफारि। बिसेसभाबै जोंनि खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि अननायखौ जेब्लायबो दोनहरबाय थादों। मानोना बे खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव देग्लाय 10 किल'मिटार ब्लेक टपिं लामा जानो थांगासिनो दङ। मोनसे 4.9 क्र'रनि बा फ्राय 5 कौटि थाखानि मोनसे गिदिर दालां जानो थांगासिनो दङ। आरो गोबां लामा जाबाय, गोबां जोंनि बेवहाय कालभार्ट जाबाय, लोगोसे जोंहा मिनि सुइस गेटबो जोङो मोननै बेवहाय मोननो हाबाय। गतिके जोंनि सरकारनिफ्राय थांनाय 17 बोसोराव इउपिपिएल सापर्टआ बेवहाय बुंफबना थानायखाय, आबसु सापर्टआ बेवहाय बुंफबना थानायखाय, एनडिबिफ्रा बेवहाय गोदोनिफ्रायनो थाबोयोमोनखाय आगोलनि सरकारा खुनु नायस'नाखैमोन। खिन्थु दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जा थांखि, साहानिफ्राय खोलाहा मावख्लायगोन, बे हाबाफारिखौ दिनै बिथांमोना प्रेक्टिकेलि मावनानै दिन्थिबाय। सम्पतिखौ गभर्नमेन्टआ मावखांनायनि उनाव रायजो राजानो गथायना होयो। दिनै दरजा खेवनाय लोगो लोगोनो बे हालामनि रायजो राजानो, स्पेसियेलि भिसिडिसिआ जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्सेलखा। गतिके भिसिडिसिआबो बेवहाय नोजोर थाखागोन, मिथिं दावथिङा जोंना बेवहायनो जागोन। रायजो राजाफ्रा बेवहाय माखासे नियम दङ। मोनसे कमिउनिटि हलाव हमनानै ला सोरबा मिटिं खालामनो फैदों, बेनि मेनटेनेन्सनि थाखाय जेरै कारेन्ट बिल माबा माबि जोंना हमनानै ला जों फायखाना फोसाबनो गोनां जायो, न' बायदिसिना सिबनो गोनां जायो, फोसाबनो गोनां जायो। बेफोरनि थाखाय जायफ्रा मिटिं खालामगोन, मालाय बे हालामनि रायजो राजाफ्रा, जेरावहाय बेवहाय बेनि रायजो राजाफ्रा खोब स्ट्रं, मेन्टेलिटिलि भेरि फिट। गतिके माबा मोनसे फिस लानानैथ' बेखौ होखानांगोन। मिटिंखौथ' मोनसे हलाव ओरैनो जाहाथा जानो हाया। गतिके बिथांमोना बेखौ सिस्टेमेटिकेलि मावलांगोन आरो भेरि सिनसियारखा बे हालामनि मानसिफ्रा। नलेज सेन्टारावहाय जोङो मा बुस्थुखौ गुबैयै जों मोनो? गुबैयै जोङो नलेज सेन्टारनि गेजेरजों स्पेसियेलि गोदान जेनेरेसना
दिनै गोबां मानसिया मबाइलखौनो नायनो रोङा दा हमनानै ला जोंनि गथ'फ्रा हमनानै ला मबाइल बाहायनो गोनां जायो बे नलेज सेन्टारनि गेजेरजों जों जेराव बेवहाय कानेक्ट खालामखानानै होगोन नेट कानेक्ट थागोन बायदिसिना थागोन बेफोरनि गेजेरजों जोंनि दिनैनि बे 21st सेन्चुरियाव जोंहा मा मिथिनो गोनां दङ एज इउ लाइक नोंथाङा मा मोननो लुबैयो बिनि गेजेरजोंनो मोननो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन